रायजोनि लाख लाख आइजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रायजो सरकारा रेशन कार्ड थानाय नखरनि आइजोफोरनि थाखाय फोसावदों गिदिर मुलाम्फा। रेशन कार्ड थानाय नखरफोरा बे खेबनिफ्राय रेशननि माइरं मोननायनि अनगायैबो मोननो थांगासिनो दङ रांनि मुलाम्फा। नंगौ, नोंथांमोनहा थारखौनो खोनादों। बे खेबनिफ्राय खालि माइरंल' नङा, रेशन कार्डनि गेजेरजों साफ्रोमबो आइजोफोरानो सरकारनिफ्राय मोननो थांगासिनो दङ 1250 रां। दाननि 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिमनि गेजेराव मोनगोन रेशनखौ। मोनफ्रोमबो दाननि 10 अक्ट'नि गेजेरावनो आइजोफोरनि एकाउन्टआव हाबगोन 1250 रां। एबा 1 अक्ट'निफ्राय 10 अक्ट'सिमनि गेजेरावनो रेशननि माइरं आरो रांखौ मोननो हागोन आइजोफोरा। नंगौ, रेशन कार्डआ मोनसे बेसेन गोसा धोन महरै हमनानै लाजाबाय। मानोना रेशन कार्डनि गेजेरजों नोंथाङा बायदि रोखोमनि सरकारि मुलाम्फाफोरखौबो मोनजोबगोन। जाय नखरहा रेशन कार्ड दंजायो एबा रेशन कार्डनि थाखाय आरज खालामदों बै नखरफोरा मोनफ्रोमबो सरकारि आसनिनि मुलाम्फाखौ मोनजोबगोन। जेरै सरकारि न', उज्ज्वला आसनि खाबु, आयुष्मान कार्डनि सुबिदा बायदि बायदि। मख'नो नांगोन दि डिसेम्बर दाननि गेजेराव रायजोनि गासै 60,000 नखरफोरा PMAY नि सरकारि न' मोननो थांगासिनो दङ। बेनि अनगायैबो गोदानै 7 लाख सुबुंफोरा बेसेन नाङै सरकारि न' मोननो थांगासिनो दङ। बे न'फोरखौ गिबि मन्त्रि आवास बिथांखिनि सिङाव होनाय जागोन। बे 7 लाख सुबुंफोरनि गेजेरावनो नोंथांनि मुङाबो फारिलाइयाव थानो हागौ। बेनिखायनो जाय नखरफोरा रेशन कार्ड दङ बिसोरो थाबैनो गाव गावनि फोरमानलाइफोरखौ थियारि खालामनानै लाखादो आरो थाबैनो फारिलाइयाव नोंथांनि मुंखौ नायबिजिरनानै लादो।